बिजनी नामजैफारा गामियाव गंसेबो फाक्का दालां आरो मोजां लामा गैयिनि खुद्रि सादों। भारत उदांस्रिया देग्लाय बोसोरजों 78 बोसोर बारलांनायनि उनावबो बिजनी नामजैफारा गामियाव गंसेबो फाक्का दालां आरो मोजां लामा गैयिनि खुद्रि सादों नामजैफारा गामिनि रायजो राजाफ्रा। बिजनी बर'ब ब्लकनि साखाथियाव थानाय नामजैफारा गामिनि रायजो राजाफ्रा गामियाव जौगाथायनि मोनसेबो खामानि मोनैखौ लानानै खुद्रि सादों। गामिनि गावबुराया फोरमायनाय बादिब्ला बर'ब ब्लकआ 1 किल'मिटारावनो दं। बिसिडिसि दं, नाथाय नामजैफारा गामियाव जेबो मोजां लामा दालां गैया। सरकारा फैयो थाङो, नाथाय रावबो सरकारानो नामजैफारानि दै खुरखानाय मोजां लामा दालां गैयिखौ नायसनाखै होनना बुंथिदों। बेफोरबादि मोजां लामा गैयिनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांगौ जायो होनना फोरमायदों गामिनि गावबुराया। गुबुन फारसेथिं दै फाग्ला एबा दुनालि दैमाया खुरखायै खुरखायै खावसे लामाखौ लांबाय आरो माखासे नखरखौबो खुरखालांनो बारा गोबाव गैला। बेनिखायनो प्रटेक्शननि राहा खालामना होनो आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों। जोङो गामि फालनिफ्राय जों गोजोननाय थादों, मानो होनबा जों गामिया दिनैसिमबो सोरखारनिफ्राय मोनबो अनसुंथाइ गैया डेभेलपमेन्ट सेक्टराव। जों बेखौनो बुंनो सानो, जों गामिनिफ्राय जितु बर'ब टिडि ब्लकआ 1 किल'मिटारल' डिसटेन्स दङ। दा बे डेभेलपमेन्ट ब्लक थासेयावबो जों गामियाव दिनै सोरखारा अनेक फैबाय थांबाय। सोरबा सोरखारखौ जोङो दिनै दाथि भाबै बुङोबा, गाज्रि भाषाजों बुङोबा दुखु मोनलायलायनाय जायो। गतिके जोङो बै समनिफ्रायनो दिनैसिमबो सोरखारा फैबाय थांबाय। जोंनि गामियाव दिनैसिमबो जों अनेक गामियाव अनेक जायगायाव थांबाय, बेरायहैबाय, नुबाय। खिन्थु जों एथ' सेराव ब्लक थानानै जों गामियाव दिनैसिम नोंथांमोना निस्सय नुबाय खोमा, हयथ' नायबाय, दालां औवानि दालां सायखंसो दङ। आरो नैबे जों सेराव गसंदों, बेथ' जों उपाय गैयिनि सिङाव जोङो कारेन्ट पस्ट फुरानाखौ बुखुनानै सिङाव बनानै बे जेनलाबखौ सायाव होदों। नङाबा जों गोथै थैनाय गारनाय, मोसौ खाफैनाय, फोथाराव फैनो बिराद उसुबिदा जायो। ओरैबायदि उसुबिदा जायो, ओरैबायदि जों दा ओरैबायदि थांलाय फैलायनि उसुबिदा। जों दा बेखौ जेनलाब नै दा आरो होबावनांसिगोन, बायलायबाय नै नोंथांमोननि मेगन सायावनो। आरो बे जेरै लामा ओरैहाय नैबे खाथियाव खैयेकराथ' थांसिगोनानो। बेखौ जों सोरखारनि सायाव बहुद दानि सोरखार, सिगांनि सोरखार, जितु जोंनि दा बिटिआर सोरखाराव बिसिनावबो थांबाय। जागोनल' होनो, दिनैसिमबो नुवाखै अन्थाइ थरसे गारनाय। आरो फारसेथिं गेलेग्रा फोथार गैला, थांजोब्बायानोसै। दा जोङो बेनिखायनो गुरैयै खावलायो, जिथु सोरखार फैया मानो, जाहाथे मेगन थाइनैजों नायनो हायाबाबो मेगन थाइसेजों जाहाथे नायथों। मानोना जों जायनोखि होआ, जोङो भट गावनि अधिकारखौ बाहायनानै जेब्लाबो जों भट होयो। रावबो सासेबो भट होआलासिनो थाया बे गामिनिफ्राय। दा दुखुनांथाव, जों जुदि मौलिक अधिकारखौ जुदि बाहायनानैबो जुदि जोङो एसे बेक्तिगतथ' हाया, बेखौ जोंबो मिथिगौ। खनसेनो हाजोबा सोरखाराबो। खमसे जिथु जेनुइन नांगौ जिथु लामाखौथ' नांथारगौ। एखमबा लोमजागोन साजागोन एम्बुलेन्स बारनांगौ। होमबा बे खाथियाव ब्लक थानानै होमबा जों मा मुलाम्फा, आरो सोरखार थानानै होमबा जोङो मा सोरनि सायाव जों मा आसा खालायगोन। दा बेनिखायनो नोंथांनि चेनेलनि थ्रुयै जाहाथे सोरखारा बे जों दा बुंनाय भाषाखौ खोनाहोयोबा, जाहाथे अननानै जाहाथे बे नामजैफाराव फैनानै जिथु खाथि खालानि जिथु प्रतिनिधि दं, लिडारफोर फैनानै नायफैनानै अननानै जाहाथे बे खामानिखौ, बे औवानि दालांफोरखौ फाक्का होफैदों आरो फाक्कानि दलं होफैदों। बेखिनिखौ आङो नैबे राज लामानि दालाइसा मोननै मोनथामसो दङ। दा बहायबो जोङो बिराद खस्थ' खालामनांगौ। अखा बांखा फैबा एखेबारे हाब्रु दैब्रु। जों बहुद सेस्था खालामबाय, माबायावबो थांबाय, जों भिसिडिसिआव थांबाय, अनेक थांबाय। दिनै जागोन, गाबोन जागोन, बिदि दासिमबो जायाखै। जाहाथे अननानै
दानि जिथु सरकार बिथांमोना नुनानै बे जाथायखौ नुनानै जाहाथे जोंनि बे खामानिखौ मोनफा मोनफाबाबो जाहाथे मावलाङो बेखौ अनुरद खालामनानै आं बिसिम बुंनानै आं मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।